हाब सोरथो फन हरलायखोब्रा नै माथो नाम्बाराबो गोदानसो हेलौ सोरमोनलाय ओइ खुमब्रा गुफुर ना औ आंथ' खुमब्रा गुफुर ओमफ्राय नोंलाय सोरथो ओइ आंसो ब्राद टाइगार थेबा ओइ फाग्लालै नोंबो मानसिया ए थाइगिर थेफा फाग्ला दिनैसो गोसोखांबायना आंखौ माबा आं माने बे नोंसोर लागो खाथियावहाय जेखाइ अजानाव फैदोंमोन बेवहायनो नोंनि नाम्बारखौ मोनदां बोरैबा बोरैबा रायलायनायाव ओमफ्राय खाथियाव फैबाय नालाय नोंसिनाव हाबलांसै नंदोंमोन आङो औ नुलायियाबो गोबावसै नालाय ए जोंथिं दंफैयो फै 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 हाबफै न'आसो बबेथिंमोनथाय न'खौ नुवाखैबा सोरनावबा सोंना फैदोब्रा फै फै औ दे दानो थांगोन आङो दानो हाबहैगोनलै आङो फै मा सानदों औ जागोन दे होमबा फाग्ला नुलायिया बिराद गोबावसैना मानसियाबो हामखो ना फुंखो गावसो मिन्थिसिगौ जागोन दे बे फाग्लायाथ' फैबा दा लोंनो जानो माबा मोनसे बिखाथारगोनलै बाजाराव थाङाबा कि जाबावगोन बे माबा मोनसे लायनो थांसैलां संग्रायसि ओइ संग्रायसि औ फैगासिनो र' आं बाजाराव थांसै माबा माबि लायनो ए बाजाराव थांनो ओंखारबाय आं थिनोसो सानखादोंमोन बावनानै थादों आङो नोंनाबाथाय बे बावनायानोसै हा थाव संख्रि बानलु मा दं मा गैया संख्रि बानलुआथ' दंजोबखायो बे फिसाजोआसो गावनि लोगो फैगोन होनना बुंदोंमोन बेदरखौ एसे लाबोफायाबा लोगो हा लोगोआलाय हिनजाव ना हौवा नोंफालाय हा हिन्जाव हौवाखौलाय मानो सोंबावनांगौ फालाय हा फिसाजोनि लोगो नालाय गावनि गोसोनाय नङा बे गोसथोनाय हा माबायदिलै बेबा सेंग्रायाबा साइस गैयाबा बुना हरगार गारनायाव दंलै आंनिया फाग्ला गोनां बेनाबोथ' बेबायदिनो बिजामादै जागोनखौनो देनांबा थाङै थाङै जाहैबाय थागोन बियो बिजामादै गोदाना लोंग्रा नङाबा हले मुस्किलसो दंलै बे हेलौ जुलाफि नों फैनो होननाया फैखासिगोन दा नै थांनो ओंखारखाबायमोन आङो न'खौसो नुवाखैमोनब्रा दे अब्लाबो सोङै सोङै थांसै आङो दे फैग्रोदो दा मोननोसैबा फन खालामबानो जाबाय दे जागोन दे जुलाफियाय ओइ जुलाफियाय औ बे गाइखेर लाबोग्रा बथलखौ लाबोलाय दे नय नै न'आवनो थाबाय था आलासि फैबा दा मोजाङै जायो मोनथिबाय औ दे जागोन आयै बे खुमब्रा गुफुरा फाग्लाया गोदो हामख्रेंख्रें थारमोनलै दाबा मा रोखोम जानानै दंथाय लोगो मोनलायब्लाबोथ' सिनायलायनाय नंखालालै जोङो नायनोसै मा रोखोम दं मानसिया साला मानसिया खिन्थु फुंखाथारनाय नङालै बे फाग्लाया ओइ साला दिंखोना एफा गिदिर गारिखौ नुवा नामालाय हा एवनो फाना नामा नोंनालाय आंखौ बिदि बुंबाय आइदै बे खोथाखौ आंबो नोंखौ बुंनो हायो बे एफा गिदिर मानसिखौ नुवाखै नोङो नों आंखौ सोबाबाय मेगन दंबा अबेथिं मा दं बेखौ नायनानै थाबाय मिथिबाय दै साला आंखौ सोबाबावदों आइदै बे खोथाखौ आंबो नोंखौ बुंनो हायो मेगन दंब्ला बबेथिं मा दं बेखौ नायनानै गारिखौ सालाय ए बेटा नों गारि गैजा रोङानो आंखौ सोबाबाय एबार आखिथिं खिबु सुद्रायदों होनलां आंखौ आखिथिं सोबादों नोंबाय बुरिया गावहानो मेगन गैया आंखौसो मेगन गैया होनबावो नोंसोर बायदि बैसोनिया ससमा गाननांगौथ' मानो गानांगौ फालाय मानो गानांगौ सामलाद ओंख्रि सामफ्राम जाबाय थाखायो आं मा बुरि जादों बायदि मोनदों नामा नोंसोर बायदि सेंग्राफ्रा देलायनांगौबा खारखोबावगोनसो नोंनि रावखौ खोनानानै आं जेरैबायदि बुजिबाय नोंनाव फिसाजो दंब्ला थैनोबो लाजायालै आं खिन्थु जासिनानै हरब्लाबो लाथारो नङा नों आंखौ बेबायदि बुंदों नों बायदि सेंग्राया आंनि फिसाजोनि खाथियाव थानो समाया नुदों नों आंनि फिसाजोखौ नुदों नोंखौ नायब्लाथ' नोंनि फिसाजोखौ
ट्रेक्टर गंसे जबरदस्ति हरफाबाबो आं लायालै नाङालै नाङा आंनो नोंनि फिसाजोखौ एसे दुगा दुगा नुदों नों आंनि फिसाखौ नुदों संगाइसे ओइ संगाइसे आइया गैया आफा गाइखेर लायनोसो थांदों नै मैगङा दा नों मा फैबा खोन्था आंनि लोगो सासे आलासि फैनो नागिरदों आं जौ लायनो थांफिनसै दे जागोन जुलाफि आइ ओइ हा नोमफाया बाजाराव थांनाया फैदोंना फैयाखै फालाय आफाया फैबायमोन आयै सोरबा गावनि लोगो फैयोनो जौ लायनो होननानैसो ओंखारलांफिनदों हा जौ हा सोर लोगो फैनो नागिरदों फालाय आंनोथ' जेबो खोन्थायाखै नै आंहा बेखौनो गाइखेर मोनबोयैखाय बाजाराव थिनहरफिननो नागिरदोंमोन दे बिदिब्लालाय नोमादेनाव लायफिनसै आं आइदै होद मैया जौ बिदै लोंनायाव उदैया एसे बोरैबा जाबायलै बिसिनाव एसे लाजि बांसिनबाबो खिनानै थांथारनोसैलां रावबो गैया नामाब्रा मानसि दङ ना ए दङ फै जिरायफै दे दे होमबा जिरायथ' दे आदै दे जागोन दे सिख्लायानो आदैसो होनबावबाय माथो आंखौ जारला जाबायलै दाना ओरैनो उदैया खिनो ओंखारनाया हालाय लांला बे सिख्ला मानसिनो बोरै खिथाना लाबावनांगौ जाखो दालाय हेलौ आयै नै आलासिया सफैबायमोन जिरायथ' दे आदै औ आं दे। दै लायनि जालालै खिगोर खेबा जानाय नंला आया बहा थांखो बेलाय आलासि फैदों होननायालाय बहा जिरायखो जानो बहा थांखोथाय खिनो ओंखारदों होननायसो खोनादोंमोन आङो ए होनबालाय खिहैदों खोमा जुलाफि खोन्थाहरनायब्लाथ' न'आ बेनो जाथारनांगौ निम बिफां दं होन्दोंमोन फांसे फांनै बेनो जाथारनांगौ जुलाफि ओइ जुलाफि ओइ जुलाफि ए मोनफैबाय फै जिरायफै दे नों मेंबाय जानांगौ दसे जिरायथ' दे आं थान्दा लायनानै फैनि दे मा हासुनो ओंखारलाबायखोब्रा हासुखाना लायनोसैलां ए आलासिया दे जिरायथ' बाबु होदो जुसा लोंथोंसै जावैसोआबो साइसथार आंनि फिसाजों मिलायथारगोनथ' हैद मा फाग्लालै दिनै आंना खाफाला खिनो फैनायाव सिन्थायनो जुससो मोनलोंफैबावबाय आङो बिब्दिबाथ' बिसिनाव सानफ्रामबो खिनो फैनांगोनलै आङो हैद मोजांलै साला गाबोनबो फैबावखागोनलां नै माथो आलासि सफैबाय हाबेसे गोबावसै दहायनो सफैदों जिरायगासिनो दङ
थां आइ जुलाफि थां जाग्रा लोंग्राखौ जगार खालामहैदो थां दे जागोन आयै मेंगुलायथारबायदां आलासिया औ गोजान लामानिफ्राय थाबायबोनाय मेंखागोन ना औ साला बे आदै जेखाइ अजा खिन्थानाय बायदिब्लाथ' खुमब्रा गुफुरना न'आ बेनो जाथारनांगौलै हाला रखाबाय सां ओइ खुमब्रा गुफुर होद न'आव दंना गैयाब्रा साला नोंसो दहाय लामायाव आंजों बुलायनानै फैनानै आरो जों न'आव फैना बुलायना फैबावदों नोङो ओइ आं नोंजों बुलायनो फैयाखै मिथिबाय आं आंनि लोगोखौसो नागिरना फैदों मा नोंनोबो बे लामायाव बुलायनाय थोबाखै नामा हा लोगो सोर लोगो नों बायदि मानसिखौ आं मिथिखागौ जेराव मेराव लामायाव नुबानो बुलाय सुथार लाग्रा नोंसोरो आरो न' संलायनानैसो फैबावदों नोङो बे सेंग्राया आरो आंनि न'आव फैनानै नांलायफैबाय बे सेंग्राया आं नोंजों माला बबे जायगायाव नांलायालै हा आं नोंजों माला नांलाया हा जानला मोनला खोथा दा बुलायाखौ आं नोंखौ बुङाखैथ' बायनानै उन्दैखौसो बुंदों बायनानै उन्दैखौसो सोर बियो आंनि उनाव होमबा नोंसोर गुरलायबावसो सासे आंखौ आवलायदों आरो सासे आंनि बिसिखौसो आवलायबावदों बे आंनि लोगो नङा आं बेजों ग्रुप नङादों जानला मोनला खोथा दा बुंनोखो हारसिं फैनायखाय गिगोन नंदों आंहाबो बे गामियाव लोगो दंथ' खुमब्रा गुफुर आंनि लोगोसो मिथिबाय नोङो खुमब्रा गुफुर सोर खुमब्रा गुफुर ओइ आदै आं थांसै दे न'नो थांगोना बुंथाथ' आं जानो गोनां बिजामादैखौ बिदि हगारहरलाबायाथ' बिजामादै होमबालाय आंलाय सोरथो आरो नोंलाय सोरथो आफा बे आंनि मोजां मोननायसो मा नोंनि मोजां मोननाय नोंनि मोजां मोननाय होद आं नोंजों माला मोजां मोनलाया आं नोंखौ सिनायानो थाद आं नोंखौ बुङाखै आं बै नोंनि सेरनिखौसो बुंदों बे नोंनि मोजां मोननाय होमबा बेलाय सोरथो बेलाय नोंनि लोगोसो दा बे आंनि माला लोगो जानांगौ जाखो माबायदि जेंनायाव फास फैखोब्रा आंलाय खिनो फैनायालाय मानसिफ्रानो खर' गाज्रि गोजासो नामा बिसोरलाय नों आंनि फिसानिबो लोगो नङाबा आंनि फिसाजोनिबो गोसोनाय नङाबा सोर नोंलाय मा लांफैदों नोंलाय आंनि न'आवलाय बे फाग्लाफोरना बाथ्रा जोबनो रोंनाय नंलालै सोरखौबा फंसे थां होनांसिगोन आं होनबासो सैथो बाथ्रा ओंखारसिगोन र' बिसोरजों खेलायथारदों आंजों ओइ आदा ओरै फैथ'लाय मा हाबनो आंखौ सोबावबाय जानाय नंला बेफोरबायदि नुफेराखैमोनलां जाम्बायाव थालालै बिदि